जोबोद साबायखर थाबाय फंबाय बिनानावमोननिसिम गाब रेजिनि थान्दै मेल बे थान्दै मेलखौ बेखेवना होनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय आंनि मानाव गोनां आब' लोगोसे जोङो उगुरि आरो एक नं फोरोंगुरि दुइ नं फोरोंगुरि बे मोनथाम गामिखौ बाद होनानै गासै 75 था गामि जोङो लाइजाम राननाय जादोंमोन जोंनि मिमां हालामनि गगा मुगाफोरानि सिङाव थानाय गासै बर' गामिफोर 75 था गामियाव जोङो लाइजामखौ राननाय जादोंमोन आरो लाइजाम राननाय लेखा जोङो लाइजामाव लिरना हरनाय मथे जोङो गंसे गामिनिफ्राय जोङो गासै 10 थान्दै लिंहरनाय जादोंमोन दा बेखौ नायोब्ला जोङो एसे खम थान्दैफ्रा बेयाव बाहागो लानायखौ जोङो नुनो मोनदों दानिसो बेखेवगिरि सारा एसे बुंलांबाय जोंनि आफादनि गासै केबिनेट बेखौ आङो सिनायथि होनो सानदों गिबियाव दङ आफादगिरि हिसाबै जोंहा मानबेरा चन्द्रगिरि बिथां गिबि बिथांखौ गावनि सिनायथिखौ लानो थाखाय गुरै खावलायबाय आरो लोगोसे आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायनानै लानो थाखाय गुरै खावलायदों सन्जय बिथां दखरा आफादनि आफादगिरि बेनि उनाव दङ धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानबेरा तेनजिं बर' सार बिथांखौबो गावनि सिनायथिखौ लाबोनो थाखाय गुरै खावलायबाय लोगोसे गांसे आर'नाइजों बरायनानै लानो थाखाय गुरै खावलायबाय बेनि उनाव दङ धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरगिरि आथिखालनि बर' सुबुं गौथुमनि गांसे आर'नाइजों बरायनानै थाखाय गुरै खावलायबाय बेनि उनाव दङ धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ नेहाथारि मानबेरा नीलाचरण स्वर्गियारि सारखौबो गावनि सिनायथिखौ होनो थाखाय गुरै खावलायबाय लोगोसे गांसे आर'नाइजों बरायनानै लानो थाखाय गुरै खावलायदों बेनि उनाव दङ धेमाजि लाइफसुनि बुंथिगिरि मानबेरा सन्जिब बसुमतारी बिथांखौबो गावनि सिनायथिखौ लानो थाखाय गुरै खावलायदों लोगोसे गांसे आर'नाइजों बरायनानै लानो थाखाय गुरै खावलायबाय बे समाव दखरा आफादनि